दिनै जों नैबे 1 नं जुगिबिल पस्ट अफिस उरहिलगा बे UN एकाडेमिखौ नायगिदिंनो फैदों। बर' एजुकेशनेल ट्रास्ट आरो उदालगुरि डिस्ट्रिक्ट UN एकाडेमि एग्जाम बोर्ड बिनि जानानै फरायसालि नायगिदिंनाय हाबाफारि दिनै नैबे जुगिबिल UN एकाडेमि बेयाव जोङो इन्सपेक्सनखौ खालामबाय एबा नायदिंबाय। जोबोद मोजां मोनदों बे जायगायाव फैनानै बे फरायसालिखौ नायदिंनानै बिनि गाहाय फोरोंगिरि लोगोसे फोरोंगिरिफोर आरो सामलाय आफाद बिमा बिफा फरायसा बिथांमोनखौ लोगो मोननानै जों जोबोद गोजोननाय मोनदों। बेबायदि सिं खना खनला जायगायावबो UN एकाडेमि गायसननानै बिथांमोनहा मोजां गुन गोनां सोलोंथाइ गोग्गो आरो गुन गोनां सोलोंथाइ होगासिनो दङ। बे जोबोद गोजोननाय लाबोदों आरो बिमा बिफाफ्रा रायजो राजाफ्रा बेयाव मदद खालामदों गाव गावनि गथ' गथायखौ फोरोंथाइ होनानै थिसननानै बेखौ नुनानै जों जोबोद गोजोननाय मोनदों। आरो बर' एजुकेशनेल ट्रास्ट आरो उदालगुरि डिस्ट्रिक्ट UN एकाडेमि एग्जाम बर्डआ जेरैबायदि हाबाफारि लादों बे हाबाफारिया साबसिननिफ्राय साबसिन जालांबाय थानायखौ जों नुनो मोनदों। आरो बेयाव बाहागो लानानै सासे सोलोंथाइ बिफानाव एबा सासे एकाडेमिशियान हिसाबै बाहागो लानो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। आरो बोरैहाय जों बर' हारिया खौसेयै शिक्षायाव सोलोंथाइयाव आगाननिफ्राय आगान आवगायलांबाय थानानै गोजौआव थांबाय थानो हायो हारिखौ बोखांनो हायो बिनि मिजिं बिनि सिमांखौ मोगथां खालामनायनि फारसे जों आवगायलांगासिनो दं होननानै आं सानो। बिमा बिफाफ्रा जोंनिया दाबो जोबोद उनफिननानै दङ। बिथांमोनहा आवगायबोनो नागिरा। आङो नैबेखौ खावलायगोन बिथांमोननि गेजेराव गोबां गोरों गोरा थायो थाखोमाना थायो खननो गोरों थायो रोजाबनो गोरों थायो दामनो गोरों थायो बायदिसिना खामानि गोरों थायो बेफोरखौ बिथांमोना फोरोंफैनांगौ फरायसालियाव बाहागो लानानै। हारियानो माने आवगायबोनानै जोङो फरायसालिखौ गोगोम साबना हाबना खालामनांगौ। आरो गियाना मोनसे आगुनि थाखोआ सिगांनि आथाला उननि आथालनो होलांनायखौनो शिक्षा होनना बुङो। दा मोजां मोजां थानाय गियानफोरखौ गुनफोरखौ जोङो उन जोलैनो होलांनो हायोबा बे गिदिर मोनसे बिमा बिफानि बिबानखौ रुजुनाय बायदि जागोन। आरो फरायसालिया लानाय स्टेपफोर फोरोंगिरिफ्रा फोरोंनाय मेथडफोर बेनि बागैबो जोङो गारजेन मिटिंफ्राव बिमा बिफानि दिथागिरिफोरनि मिटिंफ्राव मावबादानि गेजेरजों एबा मिटिं दावथिंनि गेजेरजों जों बेखौ फोरमायलायनांगौ बुजिलायनांगौ। आरो बिनि गेजेरजों जोङो फरायसालिया माबोरै आवगायलांनो नागिरदों मा फोरोंदों मा मेथड बेफोरखौ मिथिलायनायनि गेजेरजों बिमा बिफाफ्राबो गाव गावनि न'आव गथ'फोरखौ मोजां दिथा होनो हागोन आरो सुबुरुन होनो हागोन गथ' गथायखौ मोजां खालामनो हागोन बिदिजों।